आइया दसे सम न'आव गैयियावनो लांदां मोनलायदोंलै। ओरैनोबा जोंहा न'आव सानैल'खामोन आयै। दा नोंबो बिदि बेराम जानायखौ आं जोबोद गोसोआव दुखु मोनदोंलै। माला हामबावनांगौ जाखो आयै। ओंखाम ओंख्रिथ' बहा संनो सोलाबबावनो, हटेलनिफ्राय लाना थांसै आङो। आइयाथ' ओमफ्राय खिस्रिसो मोनजायो खोमादां। डक्टराबोथ' बारा बिदि जानला मोनला मोनजाया होनना बुंदोंमोन। दा खेबसे सोंबावनानै लांसै आङो। बाब्रे, हरसेयावनो एथ' बुरजा बिल सिखाङो। आफा थाबाथ' टेनसन गैयामोन, नाथाय दा आं हारसिं बबेनिफ्राय होख'नो हानोब्रा। होख'नो हाया मोनथारदोंलै। दा फैसायाबो थोजोबाना जिमान दंमोन माथो हस्पिटालावनो खारजोब्बायलै। आरोथ' एसे एनैल' नङा, गोबां मानियानो थांखायो। थेवबो आइयाल' हामथारथोंसैलै। रावनिफ्रायबो हेल्पबो नाङा आंनो, बैसोर मानसिनिफ्रायथ' एकदम लाखाथारा आङो। थालाखौथ' मारिखाजोब्बायमोन र', बैथिं आं जि थिखोबावनांगौ दंमोन, बै खामसालियाव थिखोनानै थांसै। अखायाबो बिसेस गैयाना। जारलालै। गोख्रैनो मानसिया आंथ' हरानोमोन बेनो सेसे थाबैनानै जों जाहैनांगौ माया बिदिजोंलाय बोरै जानोब्रा ओइ गथ' नोंहा बे न'आव थाग्राया माबाया सोर? आंथ' जि बायदिसो रागा जोंबाय। मायाया बोरो बे न'नि मानसियालाय? हाब, नोंसोरलाय आरो सोर जालायखो? एथबां बुरजा मानसि। बेनिफ्राय जोंनि न'आवलाय मानिथो दावराव दावसि फालाय? खोथा मोनबासो जोंबो थांगोन। हाब र' मानि दावराव एथबांलाय? मानि दावराव दावसि आरो आइखौ मानो इसिबां नागिरदों नोंसोरलाय? ओमफ्रायथ' सासे बुंलाय मानि मा जादों? जेन'बा बिदिथ' ज' बुंबा आं बुजिनाय नङाना। आरो बे न'आव दा रावबो गैथ'वा, आंल'सो दङ। होमबा बे माइया मा जायो नोंनि? ना नों बिनि फिसाला नामा? औ, आरो मानसियालाय बोरो बे माइयालाय बहा दङ? बहा खारखुमानानै दं बेलाय? आजौ खिसिङावसो एब्रेखुमानानै दङ बेलाय। जों हले दिनै नागारा, जोंनो जोंनि फैसाखौ नांगोन दिनै। मा फैसा? नोमाया माथो दाहार ब्रुं दंनो हनै? आंनावल' नङा, आंथ' माबा नांगौ, माबा इदि खालामगोननो, फैसा थाखा मेरला दङनो, बिदि होनना गोबां लाबोनायाव लाबोबाय, दा मानसिबो गैया, मोखांबो नुला, महरबो नुला, गन्थंबो नुला। हरफिननोखौ गोसो गैया, लाबा लानानै फैसाखौ। नांथ'गौ आबौ, माबा माबि होननानै लाबाय। फैसा दाहार आरो बेबो आइना? आरो आंनावथ' 10,000 मानियानो जाबाय। लायो फैसाखौ एखनबा 2,000, एखनबा 1,000, दा 10,000 मानियानो जाबाय। हरफिननोखौ एबार हरगोन, गाबोन हरगोन, समफोर हरनोसै। नेथ'बावदो आबौ, माबा माबि होनफ्लाबाय। दाना फुद्दा अबाव हरखो? मानसियानो फनखौनो हमखाला। मा बुंदों? एथबां दाहार आइना? माथो फिसाला लोमजादोंनो, फिसाया बेरामाव दङनो, माबा माबि होनो लाबोयो। माथो नोंफानावलाय मेरला थाखा मोनफिनगोन मागोन थाबैनो होनना बुंदोंमोनलाय। माथो गैया नामा दाबो? जोंनो जोंनि फैसाखौथ' नांथारगौ। आदै आं इसेखिनियाव हरफिनगोन, माबा माबि होननानै लनबो लादों मादों होनना बुंसोदोंमोन माथो। मलपुरावथ' आनिसिल। दालाय मानसियानो खारबायसोना बहा थाखुमादों बेलाय? बिजनेस सुरु खालामनोनो माबा नांथ'गौ, मोनफिनगोन होननानै माथो गैया। जोंनि फैसाखौ हरफिननांगोन नोमाया। हाब, माबोरै जाखो बाथ्रायालाय? ओमफ्रायथ' र', आंथ' लोमजायाखैनो, आफायाबोथ' जेबो जायाखै, गावसो दा हस्पिटालाव दङ। नोंसोरनिफ्राय बिदि लादों नामा? आंथ' बिनि फारसे जेबोखौनो मिथियामोन। दिनैसो नोंसोर बेयाव फैनायखाय आं मिथिमोनबाय। ओमफ्राय नों बिनि फिसाला दा? बिनि फिसाला? औ, आं मायानि फिसाला। बा बिहामजो, खर' सानायानो स्रां मोनलायबाय नोंनि आखाइनि लाल साहा फुदुंनायखौ लोंनानै। आफा नंगौना? नंगौलै बिहामजो, नोंनि साहानि बानायनायनि स्वादानो एसे आलदा फैखादों। एकदमबारे मस्ला मस्लि होना फुदुंदोंलां आफा। हाबाब, मस्ला मस्लिसो होबावदों। जायखियानो जाया मानो गोथाव जादों दे, गोसाबो मोनलोंदों। लाल साहाखौनो लोंनांगौलै ने बिहामजो? आरो आफा, लाल साहायानो बेस्टखा, गाइखेरनिफ्राय साबसिन दा, लाल साहा लोंबा स्रांबो मोनो। ओमफ्राय मैया आबाया बेसे टेनसन जाबाय थादोंमोन? बहाथो थांनायमोन बिहामजो? बिदिनो खामानि दंमोन हाय आफा, आरो जोंनाथ' खामानियानो मिथिखायोना नोंबो, नै माबा लिंहरबानो थानांगौबो जायो। उफाय गैया दे, मोजाङै मावबानो जाबाय बिहामजो।
ओमफ्राय आबैयालाय मा दायो ओंखारलांसिगोन? औ थांसिगोन आफा गासिबो पेकिंआथ' जाखाजोबनायसो 4:30 थांगोन जोङो ओमफ्राय 4:30 ट्रेन फैगोन आरो टाइमा अ दे मोजां मोजां थांथोंसै आबैयाबो आरो नांगौबोलै बिहामजो ने साख्रिखौबो नाङा नङा नांगौ जाफ्रांबायो खोमा बोरैबाबा खाफाल मोजां मिलायबा बेनोथ' आफा आंबो जेबो प्रब्लेम मोना सानाबो गावनि नाजानायखौ नाजाबाय थाथों आं सापर्टसो खालामगोन नुबाय बेफोरसो आंनि बिहामजो मामिब्रा आफा साहाया लोंग्रोदो ना गुसु जागोन ना ए जागोन दे मामि आरोथ' नों जोंनाव फैनानै आंना फिसाजोनि खमियाबो फुरा जाबावबायसो ओं आफा आरो ओजों न'आवलाय फन हरदोंना हराखै बिहामजो हरदों थेख्लानो हरदोंमोन आं आफा ओमफ्रायो माने दाख्लैसो रायलायदोंमोन मैया रायलायनाय जायासै दहायबो हरसानाय जायासैहाय दायो नङाबा गाबोनफोर हरनोसै आं आफा सम सम खबर लाखायो लानायालाय नोंनि आइयाबो बुजिनाय मोनबा दा आलासि जानोबो थांनो हासिगौमोन ना बिहामजो दे उनफोराव लासै बुजिलांथोंसै बेखौनोथ' नेनानै थानोसै आङो बोथोराबो माला गोजां बोथोर सफैगोनलै बिहामजो मामे आंथ' गोजां बोथोरखौनो मोजांसो मोनो गोलोम बोथोराव जेरैबो जारलाना अबेबा हाथायावनो थांनो हायो ना खामानिखौनो दसे मोजां मावनो हायो गोलोमनानै सेस जानो नागिरो मानसिया सेम टु आफा एकदम आंबो मोजां मोना बोरैबाथारहाय आफा आंबो गोजां बोथोरखौनो मोजां मोनस्रायो एकदम मोजां मोनथारा आंथ' औ ओमफ्राय नोंखुनजोआबा माथो खालामदों आइया मैगं हादोंमोन आफा रनायनि आङो मा खालामदोंथाय दा दहायथ' मैगंसो लेमबाय थादोंमोन आफाया बिदिबा साहा लोंथ'दो आं आइजों थांनि ओमफ्राय बिस्कुट लाबोदोंमोन साना मोनसे गोदान जानोना आफाया लाबोनाय आङो आंथ' लागोनलै बिहामजो आं बारा फसायलायलाङा बिस्कुट माबा माबि मेथाइ ओरैनोसो थालाबायो जुरियामबा होफैबाबो जाया आङो बारा अ दे होमबा ओमफ्राय नोम्फायालाय बोरैथो बिदिबा नोम्फाखौ लेंहर जों नोम्फाजों रायलायगोन मा जादोंहाय मानसियालाय हस्पिटालाव थानो हो बेनिया बेरामा जाफ्लांनायसो बे जियानो जा गाव जोंनि फैसाखौ बिदि होनना मिथिखाबाय बियो बेखायनो मा जागोन मा जाया जाफ्लाबाय बियो ओइ आन्टी बांद्राय खोथाखौ जानला मानला मोन्दों होननानै दा बुंलै आजोंलाय मानो बुङा बुंखागोनानो नोमायाबोथ' फन हरनानैबो मोजां रायलायासै जोंनि फनखौ दानबाय थायो आफायाथ' दा फैथ'नो हाया बिनिफ्राय आइजों गावनाव फैबा हस्पिटालनिफ्राय नोंसोर उनाव फैदो नामा दिनैथ' मानसियानो सिरियाससो जानानै दं एसे दाबो हस्पिटालनिफ्राय लाबोनो मोनाखै जानाय बाबु जानाय नङा जोङो जोंनि फैसाखौ दानो दिहुननानै हरनो हायोबा हर खतम आरो जों बांद्राय सम होनो हानाय नंलाहाय बेफोरबायदि बुंना बोरै जानो एसेबाबोथ' सम होनांगोन गावनो मानसिया दा हस्पिटालावसो दङ नोंसोरनो बिदि अख्रा खालामबाल'थ' जायाना लामा नायै नायैनो बेसेबांबा लामा नायबायहाय बाबु अब्लाबो गैया जेबो खबर गैया माया बेखायनो जों फैनो गोनां बायद्य जाबाय दिनै नङाबा माथो जोंथ' मोजां साननानैसो हरदोंमोन हा जोंजों थांलाय फैलाय बिदिनो मोजां रायलायै मायो जोंहाबोथ' बिदि फोथायनाय दङमोन नालाय बेखायनो हरबाय लोगो बायदि साननानै दा सोर मिथिगौमोन नोंस्राबो न'खरखौ मोजां होननायलाय जोंबो फोथायनानै हरबाय अब्लाबो नोंसोर नेथ'नांगोन दिनैथ' मोनथ'नाय नंला फैसाखौ आरो नोंसोरो जेबो सिन्था खालामनाङा दे जिमान लादों होफिननो नाजागोन लासै लासैबाबो जोंबो ओरैनो थांनो हायाहाय दिनै आरो नोंस्रानाव मा दङ दायो गारि दङ ना नोंहा बे गारिनि साबिखौ जोंनो होलांग्रो न'नि बै गेटआव गारि नुदों जोङो बे गारिनि साबिखौ होलांनांगोनलै बाबु सफैनायाथ' मा दिन सफैखो आंना थोस गारिनि साबि ओमफ्राय गारिखौथ' आं नांथ'गौमोन आदैमोन मादैमोन आबै आबौ आनै आंथ' सोमोन्दो लालाबायबाय जायखिया जियानो जा नोंसोर गाज्रि मोननाङा नाथाय फोथायनाय लाखियो आं थगायाथ' आइ फैब्लानो नोंसोर फैफिननो हागोन ओमफ्राय आइयाबो जेरावबो खाराना जोङो बिदि फोथायनो हानाय नंलाहाय बारे बारे जोंहाबो फैबाय थानो सम जाया नोमायाबो जेबो मोजांबो रायलायखाया उनाव आरो नोंजों जोमाजों दा बेफोरबायदि होनना मिथिना ब्लद बहाबा खारखुनानै थायोबा हो मानसियानो बेराम जादों होननायखौ नोंसोरहा एसेबो फोथायनाय गैया नामा माने ओरैनो थगायगोन नामा थांना डक्टरनाव सोंहैबानो जाबायना हरनायाव हरबाय फैसा थाखाफोरखौ नाथाय एसे सानग्रोना माने हरनांगौमोन ना नोंसोरबो दे हरबाय ओमफ्राय दा आं बुंबायना आइया लासैबाबो हरफिननो ट्राइ खालामगोन नोंसोर सिन्था दाजा अब्लालाय नोम्फानि नाम्बारखौ हरदो ओमफ्राय नङाबा मानसिया लेंहरदो नोम्फाया सोरबा सासे गार्जेनाथ' थानांगोन ना जों मोजां रायलायनो मोनब्लासो जोंहाबो एसे गोजोननाय फैगोन नों बुंबालाय बोरै जानो बाबु माबायदिलै नोंसोरबो दे होमबालाय
जायखिया आंनि गारि साबिया लाखिथ'दो आं दा थांनांसिगौ नोंसोरजों उनाव रायलायसिगोन आङो आफाजों दासान्दि कन्टेक्ट जाथ'वाखै आरो आइजोंनो रायलायफै नोंसोरो जिमान रायलायनांगौ उनाव आइ हामबाथाय नङाबा आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लाना आंथ' जेरावबो खारा जागोन होनबालाय एसे जगार खालामखादोहाय जोंहा हाथाराबाबो जों एसेखौ लांग्रोथारगोन जोंहाबो नांगौ जायोना फैसा थाखाफ्रा ओरैनो फैया नङाना जाखाबायानो बिहामजो मामि थाबाथाय माबा न'खरखौनो फुरा जानाय बायदि मोनोलै नाथायबा बामिरजोंसो एसे दावराव जाबायना गथ'आबो एसे गावबो दुस्थ'खालै आगोलनिफ्रायनो दा ओमफ्राय फैसाखौथ' लानाया लाफेरामोन थेवबो माबा गोसो जाखो बिदा फंबाय सानैजों जारलासो माथो आलासि गथ'आबो बुंबाय थादों जोंनावथ' रावबो बिदि थांलाय फैलायबो खालामखायाखै बिसोरनो दंबालाय आबा मेहेरानो लाफ्रांबायदोंसो नामा एखनबा फैसाबो बिहरखायोना आंनाव गोगोमनो बाबा लायोबालाय लायो जेन'बा बिनानै लाबोन आंथ' हरखायो माथो मा होनबावनो आरो गथ'फोरजोंलाय दानि गथ' फैसाखौथ' लानायाथ' लाखांबायमोन दा बिनिफ्राय थाबैनो ओंखारलांनांसिगोन बिसोरनिफ्राय दावरावआथ' एसे जाखाबाय नालाय ओमफ्राय थाबाबो जेबो नंला मानोना सिखावआथ' दरसायासो फिसालायासो हमजाखाबायबालाय जायालै बोरैबा खोनाफ्रांबा जारला जागोन दे आरो दिलिप नोंनि खामानियाथ' जाखांबाय नालाय सिरि थाबानो जोब्बाय आमाय नै माथो बाबु दिलिप फै दसे जिरायफै मामाजों ओमफ्राय साहा लोंनो नांथ'लालै मामा आरो आबैजों आजोंजों गाबोन थांनो ओंखारबायमोनलै ट्रेननि टिकेटखौ दायो दाननोसै आं मोनायाव नै दिलिप आमाय गाबोननो थांथारनोसै थांसै आमाय बेसेथो थाबावनो एसे दावराव दावसिबो जाबाय नोंस्रासो जोंखौबो एसे गाज्रिसो मोनलाय लांबायदां मामा दिलिप मानो जों गाज्रि मोननांगौ जाखो दे नोंसोर माबा आइजों नोंजों बेसेबा गोबावनि उनाव जोंनाव फैबाय जोंथ' मोजांसो मोनदों मानो गाज्रि मोननो थाबावबा हामगौसो सानो नाथाय मामा नोंस्राबो न'खराव दासान्दि आरो मोनथिगौ आमाय दासान्दिथ' एसे दावराव दावसि अब्लाबो जों नोंसोरखौ जेबो गाज्रि मोनाखैना आरो जोंथ' जेबो बुंखायाखैबो थेवबो दे नोंसोर थांथारनोबा आं गाबोन दानगोन दे टिकेटखौ दे टेनसन लानाङा दा मादैजोंबो रायलायगोन आं आइजों दे होमबालाय ओमफ्राय मामा मेहेरखौ फंबायखौ नों लेंहरफिनबा मोजां जागौमोनदां माने माथो खालामबावनो आंना फिसालायानो आगोलनिफ्रायनो एसे बेबायदिखा बेनिफ्राय उनाव मोजां जाफिनगोन दे आं रायलायफिनगोन ना बेजों बेना दसेनो एखनबा मोजां जायो एखनबा गाज्रि जायोलै मा बुंबावनो बाबु बिफानि खोथाखौथ' एखनबा खोनासङो एखनबा खोनासंखाया एसे अख्रा ने मामा थेवबो बिदि लानाङामोनलै आरो नोंस्रानावथ' रावबो फैखायाखैबालाय आंथ' बे रुमावनो हाबनायानो जायाखैलै आमाय आं आबैजोंसो जिरायबाय थादोंमोन दे बाबु जायखियानो जाया मानो अब्लाबो बुजायगोन आं आंनि फिसालाखौनो फिसालाया जेला दाय मावबाय मोजां लामायाव लाबोनायाबोथ' जों बिमा बिफानिनो खामानिखा नालाय मोजां रायलायफिनगोन जोङो र' आरोथ' नोंसालाया मोजांसो जाबाय सिखाव हमजादों बरिया बेबायदिनो आंहासो एसे आखाइ खरस मोनलायबायना थेवबो फंबाय मेहेर आरो जायख्लंना एसे गोरोन्थि जाबायलै आमायना न'आवनो बिदि सिखाव खावनामोन नांगौबालागे बिबानो मोजांमोन आरो मोजाङै बिमा बिफानाव न'आवनो सिखाव खावनाय जाबाय नालाय बेना औलै बाबु दे फनबो हमाखै गथ'आ आरो दा आरो एसे बुस्थु थाबावनायमोनबो मोजां जागौमोन जियानो जा फैसायाथ' आखायाव नांखाबाय नालाय गाबोन थांनोसै आरो न'आव बिमा मायायाबो बेबो मा खोमायाव सोना होयोथाय बेफोरनि थाखायबो आबा मेहेरा बेबायदि जालांबायलै ओरैनो सिखावनि लामायावसो थांबाय दाथ' बुंबाबो जाया बुङाबाबो जाया न'निनो फिसाला बाबा सना आं जियानो जा थेवब्लाबो इसेबां गाज्रि मोननो हायालै र' दायो हरफिनसै हमनायाथ' हमखानाय नङा जाबायदि रागा जोंलांदों मा बुंदों सान थुनथुलि माथो बुंबावनो आरो बोरै बिदि जालाजोबखो आंबो न'आव गैथ'वामोन ना हरखाबैनो बिदि सिखाव माबा माबि जाबायलै मेहेर फंबायाथ' आरो बिराद रागासो जोंनानै दं बियो सान बिदि जानो हायो नामा जोंना मेरा सिखाव नङालै इम्पसिबल बियो माब्लाबाबो मेरा गावनि न'आव बिदि फाल्थु जानो हागौ एसे मानसिया थङाला बाङाला जानो हागौ अब्लाबो बिदि सिखाव खामानि मावालै बियो बेखौनोथ' आइखौ बुंदोंमोन आं जोंनावथ' रावबो बिदि थांलाय फैलायबो गैयामोन नालाय
दा फैसा गोमादों जोंबोथ' हाबालै बे रुमाव आंथ' हाबनायानो जाखायाखै अब्लालाय फैसाया बहा थांखो बे प्रब्लेमखौबो सल्भ खालामनांगोनलै नङाबा बेस्रा मिहिरासो बिदि सिखाव हमजाबायबा जानाय नङा सान थाबैनो जों आसले सिखावखौ हमनांगोन ना आइयाबो जुदि दोनसनाखैबा गावजों गाव बिदि सिखाव हमलायबा जायाथ' आरो जोंहा सन्देह खालामबाय मिहिरखौल' डाइरेक्ट थांखिनानै मानो र' बेखौ मोजां रायलायफिननांगोन जों जमानो आं खोनानानै जा दुखुबो मोनबाय गाज्रिबो मोनलाय लांबायलै बेनोथ' फनबो हरबाय हमखानाय नंला लोगो हमनो थांजागौमोन नाथाय आंहाबो नै दा थांनांसिगौ ना बिदिबा दसे उनाव ओंखारलांसै ना थुनथुलि दे होमबालाय सान ओमफ्राय गासिबो लाखाजोब्बाय दा मोजां नायबायना नोङो बेगाव बावलांगोन मबाइल चार्जार आरिफ्रा लाजोब्बायलै ओमफ्राय नोंखौसो थाथ'लांसिगोन ना बेखौसो आरो गोसोआ आंहा नोंजों दसे गोजानावनो थांबा बोरैबा मोनो नालाय बुंनायाबो नायनाय दे होमबालाय थुनथुलि आं सासे लोगोनाव फन हरनो नों थाथ' दे दे मा बुंबावनो आरोना आंबो नोंखौ जोबोद मिस खालामगोन सानसेबाबो साननैबाबो जियानो हक गावनि फिसायखौलाय मिस खालामाबा सोरखौथो खालामनो नोंबो ट्रेनाव नोंखौ थिखोलांसै ओमफ्राय आंहा ओरै थांसै थानियाव ओमफ्राय जोंनावसो न'आवनो सोर सिखाव ओंखारखोब्रा बिदिथ' फैसा गोमाफेरामोन गाजांनो जेनेबा बेलेग मानसि थाबा मोनसे खोथामोन दालाय न'नि गोजा बे आइजुरिनि आबैल'सो बेथ' आरो बेलाय बोरै लानो ओमफ्राय मेहेराथ' नंखाथारा सिखाव आंहा फोथायनाय दं मेहेरनि सायाव र' दा फन खालामगोन आं दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे भिडिअआ गुसुं जानो हागौ अब्लाबो दसे नुजाफैबाय नोंथांमोननि सेराव आंनि सनामोन थारैनो ओमफ्राय आंनि सनामोना जोंखौ गोबाङानो अनमारो जोंखौ सापर्ट खालाममारो ओमफ्राय दे थेंक इउ स' माच लोगोफोर आरो खनसेबाव नोंथांमोना नायनायजों लोगोसे कमेन्टबो खालामो जोबोद मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थुनथुलिनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि सनामोन जाबाबो जायाबाबो नायस्रानायनि थाखाय एसेबाबो नोंथांमोननि मोजां कमेन्ट मोनोब्ला मोजां मोनो आरोना गोसोफ्राबो लोगोफोर बेखायनो सम लाइक खालामदै सनामोन सम कमेन्ट खालाम होननानैबो बुङो नोंथांमोना रावबो गाज्रि मोना दे खिमोन गासिबो नङा आरोना लोगोफोर खायसे बिदिनो बुंहरोबो दाना नायनोबो मोजां मोनला बरिं मोनसै इन्ट्रेस्टबो गैला इन्ट्रेस्टबो मोनला बेखायनो नायलाबो कमेन्टबो खालामला लाइकबो खालामला होनहरो जेबो नङा दे नायनो मोजां मोनाबाथ' माथो खालामबावनो ना नायनो मोजां मोनग्रायाथ' नायखागोन जेरैबाबो बेखायनो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरो आङो जोंना जायोलै जाबजोबबाबो जोंनि सनामोननि सेराव दसे सम नुजाफैनो मोनब्लानो जाबाय न' लोगोफोर ओमफ्राय इसेबां बिदि जाद्रायथारिबो जायाब्रा एसेबाबोथ' नायनो मोजां मोनग्राबो दङ नालाय बेखायनो जोंबो नुजाफैयो जोंबो बिदि माखासे नायनो मोजां मोनग्रानि थाखायनो फैनो गोसो जायो लोगोफोर जासाबाबाबो नङाबा बोसोर बानायबोबाय लोगो नोंथांमोनना आरो बोरै नोंथांमोनजों जोंहा मोनसे फेमिलि जाबाय नालाय बेखायनोसै आरो लोगोफोर दे होमबा बांद्राय बखिबाय थाथ'ला जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसोडजों फैनोसैलाय लोगोफोर